आसामनि धर्मनगर बार्मिस कुवाइ तुबुइ फाइमनि जराव आसाम चुराइबोरि वासपुसनि नायमोनथारनि यागो रमजाक्खा बार्मिस कुवाइ खबै खरकनै सिख्ला पाटिमुं क्राकशल फुं दामसुको हाय तामा जराव साइमनका आसाम करिमगंजनि TR05F/1768 लामबरनि खुंसा मानै तिनै मालखुं बाइके काइसारा तक्तिनि कार्टुन बाइ एडासेति बार्मिस कुवाइ तुबुखा आसाम चुराइबोरि वासपुसनि नायमोनथारा कुरदुमुं चेंगै गाहाम बोथाय मानखा सेरबाजी खलाइ काइजी बस्ताव मानका सेरबारा कुवाइ हाथिव रांबारिंखा खक नै रासै बाथि रां अबाहायकिनो कक्साका आसामनि नायमोथां रमजाक्खा रायदासेति बार्मिस कुवाइ तुबुनाय जुल्फिकार आली उमरखोनो बिसि थामसि ते प्रसेनजित देब उमरखोनो बिसि नैथि चार खरकनि नग्न त्रिपुरा हास्तिनि सालजेबाय हांकट चुराइबोरि थानि नदियापुर सनि छराव ते बावैसा बखाक आसाम चुराइबोरि वासपुसनि इनचार्ज प्रणबशील बरकनि साकबो केरं फिनै रुतुम मुचेंगेरि काहनि कक्साका দেখান না কিছু আন্দু মারিও না এরর দেখার কি তাও কাম চাও এই দেখি চাও শুন এটা নামাই দিন